Hey guys, welcome to back my YouTube channel. Angni be Sona boro YouTube channel pin खेबसेखौ बयखौ बरायहरबाय. So दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय. नै दायो जोङो ओंखाम लांगासिनो फोथाराव. बे जोंहा मादै. जुदि आंनि भिडिअखौ नायनानै इन्ट्रेस्ट दङ, नायलांबाय थाबानो जाबाय. ना मा बुङो? दाबो मोनैला मासे गरमथारलै. एसां गोजान फोथाराबो. नायलांदो सिनारिफोरा बोरै. मासे गरमलै. Ini jangan na. So finally जों दायो मोनफैबाय. नायलांदो दायो. नै बे जोंहा आइ एसे हेल्प खालामनो फैदों जोंखौ. नै फोथार गेजेरावनो हाखरबो दंलायो खरसे. Oh my god, eman गरम दैया. आयु खामलिजोबा दैया. दानो गायाहाय मा आङो. दसे उनावसो गायसिगोन. गैलालै गैला आंखौ बुथारसिगोन दिनै. आंखौ जानोनो होआखै. आयु मा दलंलै बिलाय. आयु masih dinda dong bile. Be abo ini jangan abo. Aboy. Onkam kurgasino. Onkam जाखांबाय दायो माइ गायनोसै. नै आबैया गायगासिनो मालाय. गायदो आं गायदो. ini गायदो. आइनो गायदो. गायबाय थादो. हैदो. So दिनैनि भिडिअआ एसेनोसै. आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय. बाय बाय.